गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ खनसे आरोबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनै बाथ्राखौ ओरैबायदिसो खोथाखौ बुंनो लुबैदों। दाखालि जिहेतु मोनाबिलि समाव एनएलएफबि आफादनि केम्पआवहाय जिहेतु पुलिस डिपार्टमेन्टआ थांनानै हुलुस थुलुस बा खनसेयावनो खाट होननानै होखारहैदों। थ' बिनि बेलायाव जोंनि दैदेनगिरिफोरा मा खालामलायनानै थादों? दिनै बिथांमोननि प्रब्लेम एनएलएफबि आफादनि जिखिनि प्रब्लेम बेफोरखौ दिनै समाधान खालामनो थाखाय मानो सावरायलायाखै बा मानो रायलायलायाखै? खारना मा? बिनि जाहोना मा दं? जाहोनथ' जेबो गैया। थांखियाथ' बेनो मोनसेयानो। एनएलएफबि आं बुंलायनांगौनि दरखारानो गैया। एनएलएफबिनि दैदेनगिरिफोर बा एनएलएफबिनि सोद्रोमाफोरानो दिनैहाय स्टेटमेन्ट बा मिडियाफोरनि गेजेरजोंनो फोरमायगासिनो दङ। थेवबो मानो बेफोरबायदि रायलायनो बा माबा मोनसे समाधान खालामनो गोसो गैया? खारना मा? बेखौ एसे साननो गोनां जादों। थ' सोरबाया मा सानदों सानाखै आं बेखौ बुंनो थाङा, खिन्थु आंनि नोजोराव दिनैहाय गेजेराव डिसेम्बर मासावहाय थांनाय 2023 ना 23आवहाय डिसेम्बर मासावहाय जोबहां समाव गावजों गाव सोरबाया सोरखौबा माबा माबि, सोरबाया दिनैहाय बाथा सिरा एन्जर होनलायनाय जादों, सोरबाया माबा माबि बायदि रोखोमनि ना पलिटिसियानफोरा बेफोर खोथाखौ रायखाङोब्ला बुंखाङोब्ला सोरबाया दिनैहाय नोंबो सासे हारिया बर जाथियावहाय अफ्रियाबो अर सुनानै होग्रा नै बेफोरबायदि। थ' बेफोरबायदि अर सुना होलायनाय बा माबा मोनसे बे अर सुना होनायनि खोथा नङा। दिनै एनएलएफबिआबो दिनै मोनसे प्रब्लेम। दिनैहाय जाहोना बिसोरनाबो दिनै बर' हारिनि थाखायनो गोबां दुखु दाहा लानानै सैसोहाबनानै दङ दिनैहाय बे क'क्राझार सान्दामारि केम्पआवहाय। होनबा दिनै बेफोरबायदिनि प्रब्लेमखौ जुदि समाधान खालामनो नागिराखैबा सरकारा माबे मोनसे समाधानखौ खालामगोन? दिनैहाय आं सिदायै बुंनो थांबावगोनसै एसे। दिनै फरायसा आफादफोरा दिनै बेफोरनि सायाव बुंना होनो बा बिफां आफादनि जिखिनि बिथांमोना सावरायनो थाखायनोथ' दिनै बिथांमोना सिजफायाराव दङ। दिनै सिजफायाराव थानो दिनै मिडिल मेन हिसाबै गेजेरनि जानानै आबसु फरायसा आफादाबोथ' दिनै बिथांमोननि सायावबो एसेब्लाबोथ' बुंनो हायो। बिथांमोनाथ' दिनैहाय माखासे बाथ्राखौ बुंनाय बायदिब्ला दिनै गोबांनि दिनै जायफ्रा खुंथायाव थानाय दैदेनगिरि बिथांमोना ओरैबायदि बाख्नायो। नंगौ, थिगानो, आबसुआ दिनै गोबां बोसोर जाबाय आंबो मानिदों। खिन्थु दिनै बिथांमोना मानो एफा सिनियर आफाद जानानै सासे मोनसे माहारियारि आफाद हिसाबै दिनै बर' जाथिनि बर'नि गेजेरावनो बयबो दिनै आबसु होननानै बुङोब्ला होननानै होननाय मोनसे सोदोबा फैयो। नंगौलै, जों बर'नि गेजेराव मोनसे आफाद दं होननानै दिनै बयबो आबादारि मावग्रा, आबाद मावनानै जाग्रा बायदिसिना ना बिथांमोनाबो दिनै आबसु होननानै बुङो। औ दङ, नैबे मोनसे सोदोबा ओंखारो। खिन्थु दिनैहाय बिथां फरायसा आफादा दिनै मानो दैदेनगिरिफ्रा, फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै मानो एनएलएफबिनि बाथ्राफोरखौ मानो एसेबो रायखांनाय खोथाखौ खोनाया? गोबां सोरबाया दिनै इन्टेलेक्सुयेल, सोरबाया दिनै दिपेन बर'आ उमुगनो हेन टेननो, दावरावआ उमुगनो, अमर सिंहआ उमुगनो, बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंलायबाय थानायखौ जों नुनो मोनबाय थादों। खिन्थु दिनैहाय नैबे एनएलएफबिनि जानानै बाथ्राखौ मानो रायखांफेरा बा बिथांमोनजों एनएलएफबिजों स्टेट गभर्नमेन्टआबो मोजां जिरायलायनांगौ होननानै मानो बुंनायखौ खोनानो मोना? मानो बुङा? खारना मा? जाहोना मा? दिनै जों खोनानो मोन्दों बनसुनि दैदेनगिरि ना बिथांमोनासो दिनैहाय बुंनायखौ नुदों, बा सोरबा दैदेनगिरिफोरखौ जों बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंनायखौ जों नुनो मोन्दों। थ' दिनैहाय एसे साननो गोनां जाना फैदों। जिहेतु माहारियारि आफाद ना, हारिनि आफाद ना, बेफोरबायदि हिसाबै फरायसा आफाद हिसाबै बिथांमोननि एनएलएफबिनि बाथ्राखौबो एसे बुंफादेरनांगौ बा स्टेट गभर्नमेन्टखौ एसेब्लाबो प्रेसार होनांगौ। दिनै एनएलएफबिनि जाखिनि केस नांनानै थानाय बेफोरबायदिनि बाथ्राखौ दिनै इन्डियानि द्रौपदि मुर्मुनो जुदि मेम'रेन्डाम गथायलायनो हायोबा एनएलएफबिनि प्रब्लेमखौबोथ' नोंथांमोना सावरायनो हायोना।
माथो गिदिर बाथ्रा बिलाय सावरायलायनायालाय एसे उन्दै जानानै सोरजोंबा रायलायहैनायालाय माथो गिदिर बाथ्रा जाखो आबसु बायदि बिराद गोख्रों खालामनो नागिरबाबोथ' जायाना माब्लानिबा समावहाय जोंनि बर' हारिनिनो जांख्रिथायारि आफाद बिथांमोनजोंबो जों सावरायलायनांगोन NLFBआनो जा सोरबा माबा मोनसे आफादानो जा बा गुबुन गुबुन गौथुमानो जा बिथांमोनजों जोंनि फरायसा आफादफ्राबो थांनानै उन्दै जानानै सावरायहैनांगौ दिनै सब समाय आंनो जों बर' हारिनि गेजेराव जोंनो देरसिन जोंनो सेनियरसिन आफादसिन जोंनो गासैखौबो खालामजोबनो हायो फोथांनोबो हायो फुथारनोबो हायो आफादाखौ बेफोरबायदि सानबा जानाय नङा आबसुआबो ओंखायनो मालाबा सेनियर आफाद हिसाबै दिनै फरायसा आफादा बयनिबो सेनियरसिन बर' हारिनि गेजेराव नङा होमबा हिसाबै बयजोंबो बा माबा मोनसेजोंबो उन्दै जानानै सावरायहैयोब्ला मोजां जागौ होननानै आं सानो दा এই बुले जे अफ्रि बुंनायखौ जुदि माबा मोनसे सानोब्ला बेनो फरायसा आफादनि खोथालै आं बेखिनि खोथाखौ सिदा सिदि बाथ्राखौबो बुंगोन जों फरायसा आफादाखौ गाज्रि मोना एज ए अफ्रि हिसाबै खिन्थु बबेबा बिथिङाव माबा मोनसे जायोब्ला खोथा गैया होखागोन अफ्रिखौथ' नागारखाया अफ्रिखौबो नागारखाया माजोंबा दिनैहाय सुख्रेबखायो अफ्रियाखौ बेफोरबायदि आरोखि थ' जाय हक बाथ्राया जों जाथि हिसाबै हारि हिसाबै दाखालि जिहेतु NLFBनाव जिखिनि जाथाय जानानै थांबाय जाथि हिसाबै जोङो बिराद दुखुनांथावना मोनसे हाखराव गोग्लैबावगोन सानसे समाव जों बर' जाथिया हाखराव गोग्लैबावगोन मानो नैबे पलिटिशियानफ्रानो जों जाथिखौ बर' जाथिखौ हाखराव खोख्लैगोन खारन पलिटिशियानफ्रा माखौ लुबैयो अनलि गावनि पावार गाद्दि ना बेफोरबायदिखौल' लुबैयो मेनलि जोंनावहाय स्पेशेल नैबे गबिन्द बसुमतारी बिथांमोना गबिन्द बसुमतारीया डेपुटि चिफ बिटिआरनि बे हिसाबै बिथाङा दायथ'आ रासिन दंसिनोमोन होननानै आं सानो NLFBनि जिखिनि सावरायनो नागिरनाय थ' बिथांमोनाबो लिंहरनानै एज ए जाथि ना एज ए जाथि हिसाबै एज ए गावनि हारि हिसाबै गावनि बर' बिमा रावखौनो रायलायग्रा आफाद हिसाबै बिथांमोनखौबो लिंहरनो नांगौमोन थ' दिनै बिथांमोननि गभर्नमेन्टआथ' जेरै हागौ एरै बयखौबो 200 थाखा बिनायावहाय 50 थाखा होनानै बेवहायनो फोजोबना दोननो नागिरगोन पलिटिशियानफ्रा बेखौनो नागिरगोन जोंनि दा बिटिआर गभर्नमेन्टआ जेबो हाया बिथांमोननि सायाव थेवबो बिथांमोननि जानानै एसेब्लाबो सावरायनोखौ नाजानाया मोजां बिराद दरखार होननानै दिनै बिथांमोना खुद्रिगोन बुंगोन जायफ्रा खुंथायाव थानाय बिथांमोनखौ बुंगोन ओंखायनो नोंथांमोनाबो जायफोर खुंथायाव थानाय बिथांमोननिबो दायथ'आ दङ बावहाय दायथ' गैया होननानै बुंबा जानाय नङा दिनै जोंनियावहाय जाथिनियाव बर' हारिनियाव माहारियारि आफादा बिराद सेनियर होननानै साननानै लायो बिथांमोना ओंखायनो बिथांमोनाबो दायथ'आ एसे दङ सेनियरसिन हिसाबै दायाबो बांसिन जागोन खारन बिथांमोना दाया बांसिन जागोना माब्रै मावनायानो दिनै गोबां बोसोराव मावबोबाय गोबां बोसोर हारिनि थाखाय बिथांमोनाबो आबसुआ फरायसा आफादाबो दिनै माहारियारि आफादाबो दिनैहाय मावबोबाय हिसाबै गोरोन्थिया मावबोगोन गोरोन्थि मावनाय हिसाबै बिथांमोनखौबो बुंगोन बयबो दिनै पलिटिकेल हान्जायाबो दिनै मावबोनायावनो गोबाव जाबाय हिसाबै बुंजाखागोन दिनै बिपिएफआबो दिनैहाय गोबां बोसोर मावबोदों 15 बोसोर मावबोनायाव सोरबाया बुंदों 17 बोसोर सोरबाया बुंदों 16 बोसोर सोरबाया बुंदों 12 बोसोर बेसिबां बोसोर मावबोनायावबो बिपिएफआबो गोरोन्थियाखौ मावगोन मावा नङा मावगोन खिन्थु बेखौबो सहायनो हानाय जानांगोन बिपिएफआबो बेफोरबायदि जाय हक दिनैहाय NLFBनियाव जिखिनि घटना जानानै थांबाय जाथाय जानानै थांबाय बेफोरो एज ए सोरबा पार्टी हिसाबै नङा दै पार्टी हिसाबै थाङाखै बियो एज ए जाथि हिसाबै बर' जाथि हिसाबै बिखौ माबा नासयदों होननानै आं सानो बेफोरबायदिया बैसोरनावबा जादों सोरबा सेनियर आफादनियावबो बेफोरबायदि घटनाया जादों माहारियारि आफादफोरनावबो बेफोरबायदि जाथाया जादों खिन्थु जों जाथि हिसाबैनो दे जोंखौ दे बिदि खालामगासिनो दङ ना नासयगासिनो दं दिनैलाय मानोथो दिनै गोबां खेथ्रआवनो जाय आउट अफ बिटिआर बिथांमोननि बर'फोर जों बर' सुबुंखौनो बर' बिजोंजों लिरनो मोनलायै बा माबा माबि बबेबा LP स्कुलफोर बायदिया दिनै मानोथो दानजानो हमनो नागिरखो मानोथो बेयाव बर' स्टुडेन्ट फरायसाफ्रानो गैया एसामिस मिडियामावसो हाबजोबो होननानै कय एकटा बुस्थुखौलाय मानोथो दाननो हमबाय थादों आं बुंलायनांगौ दरखार गैया बेफोरबायदि बिथिङाव नोंथांमोना आंनिख्रुइ गोरोंसिन मासिन दिनै नोंथांमोनानो दिनै नुगासिनोबो दङ स्टेट गभर्नमेन्टआ आउट अफ बिटिसिनि बर'फोरखौ मा खालामदों बिसोरखौ दिनै गुस्लायहोफिननायनि टारगेट लागासिनो दङ जाहाथे बिथांमोनाबो सरनिया जायो सरन लानानै बै समाव जादोंमोन जोंनियावहाय जेब्ला जों उन्दै ना आफामोना खोन्थादोंमोन गोबां मानसियानो
सरन लालायनानै आरो दाबो दानि सेनियरफोराबो जोंनिबो आफानि बैसो समान सेनियरफोराबो दाबो बुङो बै समाव बर' जाथिया हारसा टाइटेल लिरजोबदों जेरैबायदि गुबुन गुबुन एग्जाम्पलाव गोबां दं गुवाहाटि ओनसोल बायदियाव दं दासिमबो गावनि बिमा रावखौ रायलायनो रोंलायि बेफोरबायदि खालामगासिनो दङ दा जोंनाव पलिटिकेलि बाथ्रायावबो जोंखौ गासैबो बिथिङाव जोंखौ नासयनानै दोनदों सोर जाय नैबे जों बिटिसिजों नांजाबनानै थानाय गावनि दरखंखौ बारबानो गुबुन हारि राव रायलायनो गोनां बै बे सुबुङानो जों बर' हारिखौ गादबनो नागिरबाय थादों जोबथारनायाव बेनोल' इनडाइरेक्टलि दिनैनि दिनाव मानो गुबुन हारिफ्रा गुबुन हारि बर' राव रायलायि मानसिफोर बर' रायलायि गुबुन हारिफोर गुबुन हारि टाइटेल गुबुन ट्राइबफ्रा दिनै बर' आइजोफोरखौ मानो हाबा लानो नागिरबाय थादों मानो लागासिनो दङ इनडाइरेक्टलि बेफोरबायदि बर' हारिखौ दावहाजों फेजेननो हाया माब्लाबाबो दावहाजों फेजेननो हाया अनलि माजों फेजेननो हायो बर' आइजो जेसेबां गोरों गोराफोर दं बिसोरखौ गुबुन हारिया हाबा लाजोबगोन बिनि उनाव बिनि फिसा फिसौ दास कलिता हायो मा आली हुसेन खान सिं बेफोरबायदि लिरग्रा खालामहैजोबगोन जाहाथे लासैनो बेफोरबायदि जों बर' जाथिया जोबस्रांनायनि माखासे लाइना फैदों जों जोबस्रांहोनो हानाय नङा जोबस्रांहोनो हायि खालामगोन सोर फरायसा आफाद बिसोरसो खालामगोन गोरा गोख्रों लाखिगोना थ' लोगोफोर फरायसा आफादा दिनै माखासे बाथ्रा बुंबाय फरायसा आफादानो हारिखौ लाखिनांगोन फरायसा आफादानो गासैखौबो गोरा गोख्रों खालामलांनांगोन गोबां बोसोर मावबोदों फरायसा आफादा दिनै फरायसा आफादनि जानानै माखासे बाथ्रा बुंना बै सुबुंफ्राबो बायदिसिना लिरना हरनो हागौ अफ्रिया कमेन्टआव जेबो फाजाया अफ्रिखौ मा लिरना हरो हर मा बुंहरो बुंहर लेथ्रा जोबथा गाज्रिखौ लिरनानै हर अब्लाबो अफ्रिया बिदिखौ जेबो नांजाया थ' लोगोफोर जाखिनि बाथ्रा बुंनाय बावहाय सोरनियावबा जुदि बिखायाव सु हाबैदोंब्ला बिथांमोनाव खमाबा निमाहा बिखानाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि